डिब्रुगढ़ आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोननाय राजा बसुमतारिनो राङारि अनसुंथाइ गथायदों। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिअ'आव आं बर'न नार्जारि। नीट आनजादाव उथ्रिसारनानै डिब्रुगढ़नि आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोननाय बर'नि फिसा राजा बसुमतारिनो राङारि अनसुंथाइ गथायदों। राजा बसुमतारिनि राङारि अनसुंथाइ होनायाव बर' थुनलाइ आफाद एबसु आरो UBPO जों लोगोसे गासै माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि 1 नं महनपुर गामिनि रुंसारि आसिन बसुमतारि आरो उदांस्रि बसुमतारिनि सेथि फिसाज्ला मुस्रि राजा बसुमतारिया 419 नम्बर लानानै नीट आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन। आंखौ मदद खालामदों बेयाव MBBS एडमिशननि थाखाय। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथां बायदि गोबां जुदि नों मोनसे टारगेटआव जेनेबा आगान सुरदोंबा बिनिख्रुइ गुबुन टारगेटखौ नों गारनांगौ बा मोनसे टारगेटजोंनो हदाय आगान सुरनांगौ। आरो बिनि बेलायाव गोबां जेंनाफोर फैनो हागौ, बेफोरथ' नर्मेल आरो बेफोरखौ ओरैनो पार्ट अफ लाइफ होननानै लानांगौ। बे बाखि गावनि टारगेटसिमल' होसोनांगौ हदाय। नोंथाङा दा मा आयदायाव फरायनो सुबिदा मोनदों? फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'लजि मोनथाम थायो। बेयाव नीट UGनि थाखाय बेयाव MBBSनि एडमिसन जायो। दा आंनियाव एडमिसना आसाम मेडिकेल कलेजाव जादों, जाय डिब्रुगड़आव जायो। दिनै बे जोंनि ओनसोलाव सानै गथ'आ थांनाय मेडिकेल एन्ट्रेन्सआव पास खालामनो हादों मोजाङैनो। दा बेनि थाखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबांखि बर'नि संगठनफोर दङ, एबसु, इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन, आबोब, बड' साहित्य सभा, XBLD वेलफेयार ससाइटि आरो गुबुन गुबुन जेसेबांखि हारिनि थाखाय मोजां सानग्रा सुबुंफोर दं, दिनै ज' जानानै जोंनि ओनसोलनि 1 नम्बर महनपुर गामिनि राजा बसुमतारि बेयो डिब्रुगड़ मेडिकेलाव एडमिसन मोनदों। दा बेनि थाखायनो बे गथ'नि मोजांखौ हास्थायनानै जा हायो मोनसे अनसुंथाइ होदों। आरो बे अनसुंथाइखौ जोङो मिजिंथिदों जे मोजां मोनसे साननायजों मोजां मोनसे मिजिंजों बाहायनानै जाहाथे उथ्रिसार जाबोनो हायो, मेडिकेल बे MBBSखौ मोजां पास खालामनो हायो। दा बेखौ जों हास्थायदों आरो इसोरनि खाथियाव जेबो जाहाथे असुख बिसुख जायालासिनो बे गथ'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानो हायो। बेनि थाखाय जों गासै आफादनि जेसेबांखि मोजां हास्थायग्रा सुबुंफोर दङ जयैनो बोर सारस्रिहरदों। जों सानो जे जोंनि फैबाय थानाय जा जेनेरेसन, बे जेनेरेसनखौ गथ'आ जाहाथे मोजाङै थुलुंगा होगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बिनि साननाया जाहाथे जाफुंसारो बेखौ जोङो हास्थायदों। आरो जोंनिया BTR आरो BKWSC आं खावलायनो सानो जे जा मोनसे बिथांमोननि डिपार्टमेन्ट दङ, बे डिपार्टमेन्टफोराबो जाहाथे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां मोजां जाहाथे माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव पास जागोन डिपार्टमेन्टफोराव, बेफोराव जाय अनसुंथाइखौ डिपार्टमेन्टलि होयो आं बेखौ खावलायो। आङो खावलायनो सानो जे आथिखालनि जुगखौथ' साइन्स एन्ड टेक्न'लजि जुग, बे जुगाव साफ्रोम गथ'साफोरा जे मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ आजावो आरो आजावनानै साफा साफा जोङो मोजां मानसि जानो थाखाय नाजायो, आं बेखौ हास्थायो।